खुलुमबाय रायजो राजा बयनिसिमबो आरो आंनि बे नैबे गोदानै फैनाय चेनेलजों फिन बयखौबो बरायफिननाय जाहैबाय। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव माने आं मोननैसो खौरां लानानै फैदों। स' लोगोफोर नोंथांमोनहा जोबजासे भिडिअखौ नायलांबानो जाहैबाय। मानोना लोगोफोर माने जोंहा नैबे सनापुर गामियावहाय ना माने जोंहा उकिल सारा माने दै लोमजानायनो बेबादिनो माइरं 5 केजि दालि जाग्रा मुवा बेसाद बायदि बायदि रानफैदों आरो जोंहा नैबे मा होनो रायखुमबारि बिसिडिसिनि जोंहा चेयारमेन मेडामाबो माने फैदों आरो ज' लोगो नांनानै बिथांमोनहा नैबे सनापुर बे जायगायाव माने दैजों बिराद लोमजानाय दङ नालाय बिनिखायनो लोगोफोर नायदो बिसोरो जाग्रा मुवा माने ओंखाम ओंख्रि संनानै जानो बिथांमोनहा दिनै सानसेनि गेजेराव माने मोनजायाखै माने खोनानो मोन्दों। बेखायनो नैबे उकिल सार आरो नैबे रायखुमबारि बिसिडिसिनि चेयारमेन नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ। लोगोफ्रा भिडिअखौ नायनानै जाहाथे अननानै बयबो साबस्क्राइब खालामो आरो लोगोफोरनो शेयार खालामदो। फैगौ समफोराव नोंथांमोना नेनानै थाबावदो। थेंक इउ।